खस्थ' मोनबाय आङो एकदमबारे आरो मोनसे ओरैबायदि गेदेरथार बेमार जानानै दङ बे बाराद्राय जानानै आंना थैबो गलायग्रा जाबाय आरो दा थांनाय दा नैबेखिनिखौ सावसिगोन ओमफ्राय बेखिनिखौ एवगोन ओरैजाय ओमफ्राय मोदोम एसे होबावगोन जाबाय दे YouTube family for माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जनालनि गासिखौ बरायहरबाय ओमफ्राय नै दिनै आब' सनाया बेरि फुंजानि फैलायबाय एकदमबारे दुगैया दै लोबानो एकदम दिनैहाय बिराद खामानि जोंहा दिनै साफा खालामजोबथो होननानै रानिनो दायित्व होबाय आं नै माइखौ बैयो मानो दोनलाबायखो नोंलाय नों हारसिं दोननाय नोंगोना नङा बा इमान बोलो मालानिफ्राय जाखो बा नुवाखै नोङो बोलोखौ इउज खालामा नोंना बुहुत बोलो दङ इखौ दिनै मिथिबायना थगायदोसो ना मादो मिथिला एसे माबा खालामग्रोहांबाय इयो ओमफ्राय आङो दैमायाव थांनो नागिरदों ओमफ्राय नोङो इहे मा खालामनो नागिरदों इखो जेनेबा बैसाङा बायदो ओमफ्राय बैसांखौलाय मा खालामगोन नोंलाय बायनायखौ ए बैसाङा बायबायनो जाहोना बे जाहोनि ओइहाय ओंखाम जाग्रामोन आरो नैबे ओंखाम संग्रा नैबे ओंखाम जाग्रा बिदि बानायनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय फैसा जायिनि बानायासै ओमफ्राय नै बेखिनिया माइ सौना लाबोनाय ओरैजाय सिजिल खालामजोबनो खोन्थाबाय आं रानिखौ ओमफ्राय दा आङो थांगासिनो जि सुनो नै बेखिनिया आंना दिनै जि सुनांगौ बेखौ सुनानै आं दा न'आव लिरगोन सान्दुं एकदमबारे ओंखाम फुंनिखौ जाग्रोनानै लाबाय आइमोना थांबाय बाजारावहाय दिनै आरो रबिबार ना ओमफ्राय मागोनिबो बाजार खालामदों ओमफ्राय फ्रिजनि अबस्थायाबो नै बिदि जानानै दं फ्रिजखौबो साफा खालामनांगोन दिनै रानि नै बेफोराव माबा लाबोजोबनांसिगोन थोरसि खुरैफोरखौ बिराद आलाय सिलाय जानानै दङ ओमफ्राय गासैनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय ओमफ्राय बारा जासोनाङा एकदमबारे बिराद फोरबो फैनो गोनां दङ जोंहा मागो दंबावो आरो सरस्वती दंबावो खिसारि जानो माबा माबि ओंखायनोथ' बाराद्राय जानानै गेस्टिक खालामनानै नै बिथांनि बायदि बेसारा बिराद आफस'स दा जानानै बाराद्राय जानानै गेस्टिक दावखोजोबनानै दङ ओमफ्राय दा जानोनो हाला ओंखायनोथ' होनदों आङो बांद्राय जानाङा एसेल' जा नियमनि आं बायदि मिथिबायना आंनाथ' गेस्टिक होननाय बुस्थुआनो दिनैसिमबो जानो हायासै दा थांग्रोनोसै आङो माबायावहाय दैमायावनो मोजांसिन मोनो आङो जोंना एकदम बुरजाथो जिबाबो आराम साफा दसेनो जोबखायो दैमायाव सानैबाथ' जों ओरैनो रानिजों आंजों सुबाय थायो दै दिनै आरो बेखिनिखौ खामानिखौ मावग्रोनो होबाय नालाय बेखौ लांफाला आङो दा आं हारसिं सुग्रोहैनोसै बेखिनि जिखौ ओमफ्राय दैमायावनो लांबोगोन ओमफ्राय बेथुनिखौ लानानै फैगोन आंनिखौ दैमायाव लांबोगोन बेथुनिखौ बेहाय लांफैगोन बोरैबा मोनो आङो बेथुनिखौ दैमायाव लांबोनो ओंखायनोथ' दा थांनोसै आं दैमायाव दा फैनानै रायलायफैलायनोसै ना साफा सुफा जाग्रोनानै लानोसै दुगैबो आङो दा फैनानै दुगैगोन हाथाइल' मानजिनानै फैगोन दा थांग्रोनोसै आं दैमायाव सुखांनानै लाबोबाय आदाखौ होजोंहाय फोरानबोबाय दा बेखिनिखौ बेहाय गुलुनिखौल' फोरानो मागो दमासि ओमफ्राय उनाव नै मागो दमासियाव सोरहा मा जागोन आंनो खिन्थाहरलाय कमेन्ट्स खालामनानै मालाय सोरहाबा सितल ना बरमायाव बिदि फानो दे सितल ना 5 केजि बारलि ना 6 8 10 केजि जानाय बेफोरबायदि फानो मालाय दिनैहाय ओमफ्राय दाउला खासि आयै जि गिदिर जायो माबायावहाय बरमायावहाय जि गिदिर हाथाय जायो मागोनि दिनाव आरो दिनैनि दिनाव खाना जागोन ना दिनैहाय ओमफ्राय आरो मोनसे खोथा नै बागानपारायाव मा मिथिगोन ना दिनैथ' रबिबार नालाय ओमफ्राय रबिबारावथ' बाजार जाखायो खिन्थु मागोआव रबिबार नङाबाबो बाजार जायो बागानपारायाव ओरैबायदि अमाखौ सेरसे लाबा हरानो नो आसरितखा सेरब्रै सेरबा बिदि लाबोनांगौ ओमफ्राय उनाव जोंहाथ' बाला फैसायानो गैयाना माने सेरबा लाबा नों बेसे जागोन 300 साननानै नायलाय ओमफ्राय जोंहा दिनै उपाय गैया अमा रेजेकसो जानानै थानांसिगोन थैगोनलै जि गोसो जादोंमोन आङो माबा अमा फ्राय एकदम गोरान फ्राय खालामनानै माइब्रा रोसिजों लोंनो खिन्थु दा उपाय गैया रिजेक्टसो जानांसिगोन आरो रिजेक्ट माने सपारि होनो जोंनियाव चिरां आरो क'क्राझारथिंजाय रिजेक्ट होननानै बुङो मालाय जोंनाव आरो अमा सपारि एकदम ख्राम हाथाय साथाय गलायनाय जासिगोन आरो मागोआव फैसा गैया मागोनि दिनाव बिदि जायोना होमबा अमा रिजेक्ट जालायनाय दे सा मा जाबाय थायो इयो लोंनो लुबैबाय सा ओमफ्राय सा लोंखांनानैसो आङो मा होनो न' लिरगोन न' लिरखांनानै दुगैनानैसो ओंखाम संलायनांसिगोन आरो साफा खालामनो होबावदों आङो लिरनो थाखाय बेफोरखौ ओमफ्राय आङो दा साहा फुदुंग्रोनोसै ओमफ्राय जाहानि इसिंनि अबस्थाया नै बिदि जाबाय दा एसे सिजिल जाबाय बेखिनिखौ रानियाहाय लाबोना दोनफैबाय ओमफ्राय बिथिंजाय माइ आरिफोरखौ माबाजोबनानै बैसांजों खोबनानै दोनबाय बियो ओरैजाय ओमफ्राय फ्रिजखौ नैहाय दोनफैबाय जाहा ओमफ्राय नै बेफोरो एसे सिजिल जाबाय आरो दा ओमफ्राय उनाव नै जनालि बसुमतारिया खामानि मावगोन माबा मोनसे नङा माबा मोनसे गाज्रि खालामाबाबोथ' जाखाया खामानि मावनाया कमप्लिट बेखायनो बेयो बायबाय आरो आंनो दाख्लैबो सिफायखांबाय मोनसे मोननैल' मोनहैयो ओमफ्राय दा मोनसे दङ बारु बेखौ माबानांसिगोन आरो आं जि किउट नुयो बिदि लाव पलानि बुस्थुफोरखौ खिन्थु बायबाय आरो आंजों नैबे कापखौ माबानायाव बायलांदों जिखिनि हायो बेखिनिखौ साफा खालामनोसै जोंनि बिदि जाब्बा जुब्बा न'आवथ' जेमान साफा खालामबाबो मोजां नुखाया मालाय
जि डेक'रेसननि थाखाय माबा माबि बुस्थु बायगोन आरिगोन कालार सालार फुननानैसो मोजां नुयो न'खौ ओमफ्राय जोंफोरा आरो फैसायानो गैया बिदि मालाबा आं गावनो लुनाय न'आवहाय साफा खालामजोबगोन दे आङो हले आंनि ड्रिम हाउसाव लाबाय ओमफ्राय दा सापाता खम नालाय आङो आंनि स्टाइलनि साहाखौ फुदुंनानै लोंसै बेखौ नोंसोरजों आङो बहुतबार शेयार खालामबाय मा होनो सिनि सावनानै साहाखौ फुदुंनायाव रानिखौ फुदुंनो होगौमोन खिन्थु बेनि साहा फुदुंनायखौ आङो मोजां मोनथारा ओंखायनोथ' आं हारसिं फुदुंसै गेस दं नालाय टेनसन गैला आरो दा आराम बिन्दास लोंबाय था फुदुंनाया फुदुंबाय था जाबाय आंना साया लोंनोसै ओमफ्राय गावदों ना माथो जाखो गाइखेरा मिथिला लोंबासो मिथिसिगोन दा बिदिनो गाइखेरखौ जाननानै होखाबाय आं ओइ लोंना लोङा साया आपके एक जागोन र' बेखौ गुसु जानो हो गाइखेरा आंना जि गोदौफावलै मालाबाथ' बिदिनो रानलाय लाङो गेसावबाथाय कफि टेस्ट फैदो ना कफिनि फ्लेभार फैदो कफि नङा इयो दिस इज माय सिक्रेट आङो सायाव कमप्रमाइज खालामनो हाया बिराद मोजां साहा लोंनो लुबैयो आङो लोंबाथाय लोंबाय एकदमबारे गाइखेर गथा जालाय सानाखैमोन दे भगबान दङ जोंहाजों खिन्थानोसै आङो दहायो आं खोन्थानोसै ओमफ्राय उनाव अमा बेदरा माबायदि फैखो जाहोनाव जि दुखु जाजोब्बायमोन आरो जोंहा अमा रेजेक मोनजासिगोन होननानै खिन्थु जोंहा औवा फानदों आरो औवा बुरखा ओमफ्राय हाय मा खोन्थानांगोन ना नङाबा बोरै मिथिनो नङाबा दहायो मासे नाले बेला अमा रेजेक जानो होननायानो माबा अमाया बेदर दुमब्रांब्रां मोनफैबाय होननानै माने औवा बुरखा फानदों जोंहा दै ओमफ्राय औवा बुरखा जायबा बायदों बेयो हाथायाव लोगो मोननानै बाबानो 2000 जासिना होबायनो मैया फैसा होबोनो बावदो होननानै नोंगौ फैसाखौ औवा बुरखा माबानायनिसोनो बाबाया होनदों फैसा गैयामोन बाबानाव ओमफ्राय औवा बुरखा फाननायनि मालिकआ हरबायनो आरो ओमफ्राय उनाव इखिनिखौ मोनबोबाय ओमफ्राय इखिनिया बेसे लोगोफोर थैगोनसोलै नायलाय ओमफ्राय उनाव सेरसे होनबाथाय नायानो बेफारिफोरा सुरित नङाबाथाय ओइ अमा 200 अमा इदि होननानै जि लिंहरो लांना आगै आब' लांना इदि होननानै खिन्थु दिनैनि दिनाव बाप्रे सेरसे होनबाथाय नायानो आसुरितसो बेफारिफोराबो जि गाजा जाखायोना दा नैबेखिनिखौ सावसिगोन ओमफ्राय इखिनिखौ एवगोन ओरैजाय ओमफ्राय मोदोम एसे होबावगोन जाबाय दे सफैबाय बिसोरबो फुलकबिसो दिनैनि बाजारा नारेंखल दहाय 10 थाखा लांनाया मा खालामना मिथाया इनो मिथाया दङ ओइ बिसिनायावनो मानो खोमालाय हट आं इदि खोमानो बाहोबाय थाया नोङो दखानाव थांनायसो खोमादामा मैयाबो खोमादो 20 थाखा ओइनो माबाखौसो लागोन इयो खुस्राखौसो लागोन इयो थाइसे नोंलाय आं खेवना होनो ए ओइ नायलाय नोंसोरलाय आखला अबाव थांनो नायदो नोङो आरो नायलाय ओइनो फैसा बेखौनो सेख'नानै आं आरो फैग्रा फैया इयो मोरायसो लांजागोन नोङो लामायाव खेवफैलायदो नायलाय लेथ्रा आरो थांनांला गारि फैयो हारे लामायावसो खेवफैलायो नायलाय खेवनो होयैखाय थाइसे नागिरो इयो थाइसे गथा फैसा खुस्रा नांगौ इनो हे माबा नांगौ नामा नोंखो लाबो बेगा लाबो ओइ नै बेसेया बुरजा लाबाय फैसाखौ नायबाय था ओमफ्राय नो ओइ इदिखौ लाया नै इदिखौसो लायो नायबाय था नों गारगोन इयो मा नायो हौका है कमल काटलाय मान लाबोदिया इमान गिदिर खर' नैबे मा जागोन ओमफ्राय खाबायलाय एकदमबारे माबाजोंनो बाल्थिंजों लाबोनानै होयो सासेखौ खेलेसो मोजां मोनबाय सासेसो आरो मा मानोलै नोंखौनो नायखादो रायखांबाय थादों नोंखौनो आङो रायखांबाय थादों नोंखौ ए जानो मोजाङै सिब मावथिनि फिसाया मावथि जाखायो मा जोंहा जाबाय जायाखै दानसै नामा होबाव जाबाय न'खौ लिरखांबाय ओमफ्राय उनाव बाखि नैबे मोनसेखौ दाहाय लिरनोसै रानिखौ लिरनो होबाय आङो ओमफ्राय इखिनिखौ साफा खालाम दा दुगैनोसै ओमफ्राय संनाय खावनाय स्टार्ट आया जोंजाया अमाखौ रुखानानै लाखाबाय सावग्रोनो होबाय आङो इखौ सावनायनिखौ आं सावा आं एवगोन ओमफ्राय उनाव नाखौल' संगोन ओमफ्राय दा दुगैबोनोसै आङो दे जाबाय आं रेडि संनो एबार संनाया जालायसैलाय जायहाय आइया माबानि थाखाय रुगासिनो बेहाय नाखौ संगोन आङो बे जाखांबाथाय साव अमा बेदरखौ एवग्रोना लानोसै माने फिसा पार्टिया नैबेखिनिजों
बेखिनि अमाखौ एवग्रोगोन बेनि उनावहाय नैखौ हांगोन ओमफ्राय नाजों आलु फैबाय आङो आङो बिदिहाय बानलुखौ एवनायावनो होफाखाबासो मोजां मोनो बानलु देनानै बांसिनानो होआ आङो बानलु माबाया बानलु गोमोना बिदिखौसो देयो आङो खिन्थु गोथांबाथाय बिदि एवनायावनो होफायो आङो संख्रिबो होखादोंमोन मागोन बेखौ ओरैनो गोजा फ्राय खालामनोसै ओरैनो गोजाखौहाय होना होबाय आङो मटरबो होना होबाय ओमफ्राय दै होबाय दैया एसे रानहोबाय आङो नै ओमफ्राय उनाव बेखौ खोबनानै होजोंहाय नानि थाखाय जानहैनोसै आङो अराबाव हांगासिनो आया नै आइदे मा हांनाया ओमफ्राय नाखौ बाव एवनो जाबाय आङो नङा एवनायाथ' अरावनो एवगोन सारायासो नै बेहायनो संसै नामा साराय गिदिरावनो एवनोसै होनबा नङा इहा थारमाने दाख्लै सिथाव जानाया माबायदि जाखो दुन्दिया होबानो बेयो मोनबाय एबार दुन्दिया होबानो मोनबाय बे एबार जाबाय इयो दुन्दिया होबाय नालाय एकदम पारफेक्ट मोनबाय साखिग्राबा जाखाया एबार नानिया फैलायबाय दाबो साखङाखै दसे ओइ सालाय मा मोनैलाय होयो जालायनोसै आलायखो संख्रियाव दै एसे होखांबाय दा जाखो मायदि जादों जानानै हेपि मागो जाननानै होबाय आहायहाय सारायाव आरो माबा थांनाय दा ओइ नाखौ जाबाय थांनांला ओइ नों माबा नायगोना नाया बेखौ नायगोना नाया Kaba ini oi suka tuh. Ay tadi tuh saling naik sih. Nah ini demand, bibi tuh dakli lainnya jangan suka sih lainnya jenis hokleleweh. Daklinya, jenis nabi sih lo jangan boros naik coba kasih saya. Sih zakli. Kayak cinta sih lihat sih sana. Oke. Siapa aja? Nengle masa tuh apa sih? Masa tuh? Oh betul. Desa. Musa. Bibu mense, zoomnya zoom ini mak. Masih karang benar deh, dilihat. Magani mungau. Mai berapa mata mix? Angga ini nunggu apa deh? Hai, lo kefor bilik ke. Gede nunggu apa sih? Besi kan ya? Mereka ke mana dan langsung? Ini sih. Jangan aku kayak gue saya magani. Magani mungau. Siza kaya sorry. Anggang rambut mana? Iya sebenarnya nih. Hangnya aku sih bisa lihat. Ini mau baik kan tuh lek, anggang masalah. Ini lah tadi.
ओमफ्राय फिसौलायाबो इनिनो लाहांबाय ओमफ्राय हारसिं गेलेगासिनो Aku dia. Ayo नुवाखै mejem-mejemखौ जानो मोजां मोनो deh आङो mejem एसे. Itu deh. Kami kina. फैयाखै होनदोंना आबा इयो Kiribato kelangangan anggo diniyo. Ang kia kiribat kenangan iyo. Dalai mau nunggu kenai mana? अ जालायदियाबो लोगोथार उफ मोनजोब्बायहाय इसर नै बेखौबो अरा जोंगासिनो जोंबाय थाथोंसैहाय बियो नै माबाया जोब्बाय मा होनोमोनलाय इखो सावनाया जोब्बाय एबार एवनायखौ लाबोलायबाय ओंखामसो दा जानो हाखाला ओंखाम जाग्रोखाबाय जोङो सब बुलायलायोसो मालाय Wah, bulan posisiona. Posisiona. खस्थ' मोनबाय आङो एकदमबारे आरो मोनसे ओरैबायदि गेदेरथार बेमार जानानै दङ मा बुंदों बेखौ चाइनास जायनिखि ओरैबायदि बांलांगासिनो दङ दा बाराद्राय जानाय बायदि मोनबाय आङो देग्लाय बांसिन जानाय बायदि मोनबाय माने बिदि खोर नोंसोर खोनाबाय थायोनाथ' बियो आरो एसे गुसु मोनब्लानो गन्थंआ मिउ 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 मोनसिगोन ओमफ्राय दै गसिगोन बिदिनो जायो आरो नोङो बिदिहाय दै गुसु माबा गुसु बिदि लोंलायनो नाङा जेनेबा माबा मोनसे मैगं सायोबाबो माबा सायोबाबो आखाइ एसे गुसु मोनोबानो बे जाखासिगोन आरो ओमफ्राय दहायजे आङो एसे जुमाय लोंबायना खुरैसेसो लोंनाय जादों आरो बेनिफ्रायनो आङो दसे थानानै मा जाखो गन्थंआ ओरैबायदि मिउ मिउ मोनजोब्बाय सें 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 मोनजोब्बाय ओमफ्राय डाइरेक्ट दावखोबाय नैबे खर'आव एकदम खर'आव दावखोनानै बेफोर ओरैजायखिनिया साजोबो आरो ओरैजाय एकदम बोरैबा मोनो खुदैबो मन'नो हाया माबो हाया बिदि ओमफ्राय खेर खेर बिदि खालामबाय थानांगौ ओमफ्राय बिदि खालामबाय थानायनि थाखायनो बिराद खस्थ' मोनबायना सें सें आलौजोबथारो जि थानो सुखुवा ओमफ्राय दा बे बाराद्राय जानानै आंना थैबो गलायग्रा जाबाय आरो दा थांनाय बोसोरफोराव बिदि जायाखैमोन आरो थै गनाय आरिनिफ्राय खर'फोराबो सायामोन ओमफ्राय दा नै एबारो बांसिन जाथारदों आरो थैबो गबाय थाग्रा जादों आंना बिदि जाबाथाय अखानायै थै गसिगोन आरो दिनै गनाय नङा गाबोनहाय गगोन नों गन्थंखौ गुंग्राय गारनो नागिरबाथाय बे सें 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 जाबाय थानाया थै गखाथारगोन आरो बिदि जाबाय आरो ओमफ्राय आं मा खालामो बिदि जाबाथाय कम्बल सिङावहाय 1 घन्टासो बिदि एकदम बार हाबाजासे खोबना लानांगौ आरो होमबाना दा एसे आराम स्र' मोनो खिन्थु दिनै आङो जुमाय लोंखांनानैहाय फैनानै कम्बल सिङाव 2 घन्टासो हाबनानै थाबाय होमबाबो नै जायासै ओरैबायदि बेफोरखिनिया साजोबनानै दङ आरो अयथासार बोरैबा मोनो खर'आ साजोब्बाय गन्थंखिनियाबो सें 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 मोनजोब्बाय एसे मोजां मोनगोन खोमा होननानै आं रानिखौ साहा फुदुंब्रबनो होलायबाय रानिया साहा फुदुंहैदों ओमफ्राय साहा लोंखांनानै आरोबाव कम्बल सिङाव हाबफिनना थागोन बिराद खस्थ' मोनथारबाय आङो बे मोनसे बेमारखौ माब्ला सोखानानै लानो हागोन आङो भिडिअखौ फोजोबखांनानै लाफिननायनि कारना मा मिथिबायना रानिया फुदुंनानै होबाय आङो दहाय ओरैबायदि खटिया सा ओरैबायदि माबा गोदै लोंनोनो सुखुवासै ओमफ्राय आं गोदान फुदुंफिनबाय दासो पारफेक्ट मा खालामहैयो एकदमबारे सिनि गोथां मोनामलायनाय साहा फुदुंनानै होयो मा थिनो आङो खिन्थु मालाबा बे थिननायखौ लाफेरा ओमफ्राय नै जों साथा जिरायनानै थायो आं नोंसोरनो मोनसे खोथा बुंनि जों बांसिन मानि खोथा रायलाय मिथिगोन ना महादेब भगबाननिल' खोथा रायलाय आसरित इहाय जनानै थागोन इहाय जनानै थागोन खालि महादेबनिल' ओमफ्रायसो जोङो मानोबा बे इन्द्र आसलथे नंगारगो जिमान जि प्रब्लेम फैथो महादेबनिया सब इन्द्रनिफ्राय जानाय मानसि लोखिसारा मानसिया माने इसोरनिया प्रेम काहानिया साक्सेस जायैयाबो इ माबानि थाखायनो इन्द्रनि थाखायनो जानाय जि रागा जाखायो जों साथामजों इदि जबाथाय खालि महादेबनिल' खोथा रायलायो महादेब भगबाननिल' ओरैबायदिबो सासे बेलेगनि खोथा रायलाया एख'नि खोथा रायलाया खालि महादेब जि गोबाव रायलायखांनानै जोङो दा 11ता जाबाय टाइमा नोंगोना 11ता 10:30 जाबाय दा टाइमा बेसेबां गोबाव रायलायखांबाय ओमफ्राय फंबाया थांबाय दा जोंबो उन्दुफिननोसै एसे आराम मोनबाय माबानानै साहा लोंनानै ओमफ्राय दसे खोबजोबनानै एकदमबारे खर' सर' ओरैजे माबाजोबनानै उन्दुना थाबाय आङो दा एकदम आराम मोनबाय आरो खर' सर' सागाबाय गन्थंआबो खम जाबाय दा बिदिनोसै उन्दुनोसै दा 1 मुगाबासो मोनबाय खोमा बिसोरा उन्दुनोसै आरामनो उन्दुनो ओंखारबाय बाय बाय